गदबा जोबोद खुसिनि बाथ्रा नङा होमब्ला दा 5 मिनिट बारायबाय आरो बे 5 मिनिटाव जुदि गदसे सोबावोब्ला 6 गल जानोसै दाख्लैहाय थांनाय समावहाय जोंनि बड'लेण्ड एफसिखौहाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिया 6 गलावहाय सोदोंमोन ना दा 6 गलावहाय सोफिननो हानायानो जानोसै नै गदसे सोबावब्लानो जाबाय दा सोनो हायो ना हाया नायनि र' ट्राप नै 6 गल ग्रोब जाबाय ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोनबाय आङो थांनाय समाव आं ओरैबायदि दुखु मोनदोंमोन ना दा बुंसै भाई साब मानिबाय आङो दिनैनि खेलाखौ दा गोबां मानसिनि कमेन्ट दंफैयो आंनावहाय गोजानद्रायखाय थांनो हाया होननानैहाय गोबां मानसिफ्रानो बुंदों आरोखि माखासे थांनाय फैनायावहाय बहुत प्रब्लेम जायो होननानैहाय कमेन्टआवहाय लिरहरदों आरोखि दा साननानै नायोब्ला थांनाय फैनायावनो ओरैबायदि माने थाङोब्ला नायनानै फैफिननायावनो 1टा 2टासिम जाफैयो आरोखि जोंनि बङाइगावसिम 1टा 2टासिम जाफैयो नै खेला दासो जोबखाबाय दा फैयै मायैनो जोंनि बङाइगावसिमावनो बासजों फैयोब्ला आरोखि ना बासजों फैयोब्ला 1टा 2टासिम जाफैयो ओमफ्राय ट्रेनजों फैयोब्ला बिदिनो 11टा 12टासिम जाफैयो आरोखि दा साननानै नायोब्ला गोबां मानसिफ्रानो माने थांनाय फैनायावहाय एसे उसुबिदा मोनदों आरोखि फैसा थाखा थाब्लाबो माने गोजानद्राय मानसिफ्रा थांनो बायहरनाय जादों आरोखि ना नैबायदि आरोखि दा साननानै नायोब्ला बे खुसिनि बाथ्रायावहाय जोङो गोबां रंजानांगौमोन नाथाय मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा होननानै बुङोब्ला जोंहा स्टेडियामावहाय माखासे मानसिफ्रा गैया आरोखि एसे खालिखौहाय नुनो मोन्दों आरोखि दा साननानै नायोब्ला आंनावहाय गोबां कमेन्टफोर दंफैयो बे कमेन्टसफ्रानो जाहैबाय गोजानद्रायखाय थांस'नो हाया फैस'नो हाया होननानैहाय गोबां मानसिफ्रानो बुंदों थारमाने थांनाय फैनायनि थाखाय बिराद माने प्रब्लेम जायो आरोखि जोंनि मानसिफ्रानो फैफिननायावनो बङाइगावसिम फैफिननायावनो बा चिरांसिम फैफिननायावनो 1टा 2टासिम जाफैयो गारिजोंहाय बासजों फैफिनोब्ला नै खेला दा जोब्बाय खेला जोबनाय लोगो लोगोथ' गारि हमनो हायाना नैबायदि आरोखि दा 6 गलावहाय देरहालांनो हाबाय खोब गोजोनथाव बाथ्रा थांनाय समावहाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजोंहाय 6 गल सोजादोंमोन दा 6 गल सोफिननो हाबाय आरोखि कार्बि आंलं मर्निं स्टार एफसिखौहाय 6 गलावहाय फेजेननो हाबाय आरोखि दा खोब गोजोनथाव बाथ्रा थांनाय समावबो जोंहा देरहादोंमोन नै थांनाय समावहाय जोंहा देरहादोंमोन आरो नै एबारावबो देरहाबावबाय खोब गोजोनथाव बाथ्रा स्टेडियामा एसे खालि खिन्थु मानसि गैयाब्लाबो जे गोसो होनानै गेलेनानै 6 गलावहाय देरहाबावनो हाबावबाय गोजोनथाव बाथ्रा आरोखि ना भिडिअआ बेखिनियानोसै आरोखि